সোলারটা নষ্ট হচ্ছে। যাতে নষ্ট আছে না এই যে পাওয়ার কাট হয়েছে পাওয়ার কাট হলে তো অসুবিধা হয়েছে। Ini mau lagi, ini semua iya sekali yang dong kan जों बायजलबारि yes PSU फाइ सौफायलायखा कयदिन आगे और आमसाइनि लुकुराव जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड लाई नांगौ होनै जोंनि एम नंबो साहावो आनंबो साहावो बे साहावमानि आगोलाव जोंनि बुबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टकआव बोसोर दं ओंगे सोंलायमानि आगोलाव बुबाग्रा दायथि नानो साका नों जे समय माफ्रा दायथि थाङै रयदि होनै सामानि बागै मैपफ्रावनो जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बुबाग्रानि जे वान सङो जोंनि लुकुरावनि बागै जे प्रजरा हाया जों जाप्लायफ्राव ओंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो मो पायै रहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागाव अनेक समस्या मानो बा अनेक बरक लामा सहैफानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनि बां बुबाग्रा तंमालिया जोंनो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेनोभार खायगलांखा बुबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैयाङै लांमा सया नानाथै आनि बागै जतन हामबाय बुबाग्रा ने जे वान सङनो जों लगेराव लायनाय होनै जोंबो दाबो फाइसब फाइजाक जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायावफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड जे नांमानि रयमेफोरनो थाइनि जरा दिनै रफायखा दैबो नांथर हांखे जों बुबाग्रानो साबै तबो लायनो